खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो आंनि फेसबुक पेजखौहाय जाय फलो खालामाखै बिसोरो फलो खालामबानो जाबाय आङो नै स्क्रिनाव होना होनदों नोंथांमोना थाब थाब थांनानै आंनि फेसबुक पेजआवहा थाब फलो बाटनखौ थुना होबानो जाबाय लोगोफोर आंनि बे फेसबुक पेजआ गोदान जायखिजाया आङो गेजेर गेजेर बिराद माने रोमान्टिक भिडिअ लाबोनो नाजागोन फेसबुक पेजआवहाय स' नोंथांमोना थांनानै थाब फलो खालामहैथां आयौ बापरे गिबायसो आङो नायनानै नोंथांमोनाबो नायदो थाबैनो बे भिडिअखौहाय सोर रोमान्टिक मुडआव इदि जादों लोगोफोर आंखौ कमेन्ट सेक्सनाव बुंबानो जाबाय सोर रोमान्टिक मुडआव गावनि बयफ्रेन्डनि माने मा होनबावगोन आरो ना नोंथांमोना नायनानै बे भिडिअखौहाय फुल्लि नायनानैहाय आंखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरबानो जाबाय सोर बिदि माने खालामफेरदों बिदिब्ला नायदो आयु मादै मानो बिदि खालामखो नोङो मादै मादै बिदि दा खालाम मादै ए भगबान मादै सोरबा नुगोन मादै नोंखौहाय बै इन्जुर गब्लंथिं मादै इदि बाहेराव एफा मानसि दं खोनागासिनो आंना आवाजखौनो मानो बिदि खालामनो थांगासिनो मादै नोङो बिदि दा खालाम मादै बिदि दा खालाम बिदिबा नायदो लोगोफोर आं मादैखौ मानो बिदि बादा होदों बिदि दा खालामनानै लोगोफोर बिदि दाबुं मा चिरां बाक्सा उदालगुरिफोर नोंलाय माफोर झूठ बोलो बार बार झूठ बोलो थाद खोनाबा मा जानांगौ जाखो चिरां बाक्सानि आरो उदालगुरिनि मानसिफोरा नोंखौलाय थाद बिदि बुङो गथ' चलो चलो जाके इलाज कर आयु देरबा माब्रै जागोनलै बे गथ'आ उफ मा डेन्जारलै बे गथ'आ बाप रे बाप नायलाय लोगोफोर खोनासंलाय बे गथ'खौ गामसाखौनो मोजाङै गाननो रोङाखै आरो चिरां बाक्सा उदालगुरिफोरनो बिनि सिगाङाव बुंला आं मा बुंदों नोंथांमोनानो मोजाङै खोनासंनानै लादो चिरां बाक्सा उदालगुरिफोर लोरिफोर आयु मालायसो जि गोलाव सिख्लाफोरनि खानायफोरा आंनियालाय मासे थुमब्रेद नायलाय लोगोफोर एसे गोलाव खानाय इदि खानाय नुबाथाय आङो मेगनसो सालायलाङो लोगोफोर बिदिब्ला नायदो जि समायना रमायना सेंग्राफोर मोजाङै दुरबिनजों नायना लाखा ओरैबायसा मोजां सिख्लाफोरनि खानाया निलाय खालामनोबा लाजियासै दा हमजानायखाय मिथिनायखाय ओरै लाजुखि बान्दर हेन मोखांखौ होबथिनांगौ जाहैबाय इसेथ' दिन्थिना होमोन बेसे महर मोजांमोन जोंबो नायनो लुगैदोंमोन ना मोखांखौलाय मा बिनानावालाय ओरै होथेना लाखो लाजुखि बान्दर हेनलाय लाजुखि बान्दरफोरासो बिदि ओरै खालामनानै थायो आंनो बेखेवना होनोसै बिदिबा नोंनि मोखांखौहाय नायदो सेंग्राफोर आरो बिनानावमोन मादै आदैमोन नायदो बारा गोबाव खालामबाय थाला आङो नोंथांमोना बिराद ओरै जागासिनो ना माला नुगोन बिदिबा नायदो बोखार दे नेदाव हरा गाज्रि नुबायना गावजों गाव मोखांखौसो दा फरायगासिनो दङ बे गथ'आ दे फरायदे बेखौ साननानैथ' नों लाबोना आङो सम फैयो आं खोन्थाखाबाय थादों थोनैल' जादों जों दे नावलाय खनसे नोंसोरथ' बाव अखा थमबाय थाबाय दिनै दे दा जोंथ' मोनायावनो फैखादोंब्रा 8थासोआव फैदों जों मानो थगायनो नोंबो नालाय थाथा लागा मडेल लायबाव मा जाजोबखो दानि जुगनि सिख्लाफोरा माबा गस्ला गानला दानिया माबा जिस्रैसो गानै थायोसैहाय मानसिफोरा दानियाबा माबा जिस्रै फिसासो गाना थायोसै माबा गोदान मडेल फैबायनो सिगाङाव काटा लागानि जुगमोन तेरि नामनि जुगमोन इम' स्टाइलनि जुगमोन दानि जुगा मा होनो बेखौ बै कुर्ता सुरिदारनि सुरनिनिसो जुग जाहैबाय ओरै मोदोमाव गानना लायोना ब्लाउस दं ना मा दं एख' गैया गोदान मडेल फैदोनोहाय बिदि हारसाफोरनियाबो फैदो बर'फोरनियाबो फैदो बर'खौलाय बेसे नायबाय थानो नङा होनबा आं नोंथांमोननो एबार हारसानिसो दिन्थिनो थांगासिनो बिदिबा नायदो लोगोफोर बारा गल' गब' खालामबाय थाला आङो दे
哎呦我的妈！ अबेनि इम्बु गिदिर फैदों बेलाय इम्बुआबो गस्ला गानलायलायो दानाबा इम्बुआबो गुलापि गस्लासो गानबावलायदों ए भगबान मासे गिदिर इम्बु इलाय गिबायहाय गिबाय नायदो लोगोफोर नायदो लोगोफोर बेफोर टपिकखौ आङो ज्राब दिनबाय आं लास्टाव बिराद सिरियासलि टपिक लाबोदों नोंथांमोननिसिम बे गथ' 6 जनखौहाय बे जिबौआ मन'दों बेसोरा गिदिर गोलावखौनो जानो मोनासै बिनि सिगाङावनो गावनि जिबनखौ दान होनांबाय नोंथांमोना आंनि स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय बिराद माने आं दुखु मोनदों इखौ नायनानैहा ओरैबायसा मोजांमोन गथ'फोरा देरनानै मा सिमां दङमोन बिसोरनि बिमा बिफाया गेजेर ससेयावनो गारना गालांनांबाय बिमा बिफाखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय भिडिअखौहाय आरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लास्टाव लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ सफैबाथाय नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैनाय बायसा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां फोजोबनोसै आङो बाय बाय